morning everyone, welcome back to the channel. Asa khalamo nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै क्वारेन्टाइनआव दंगासिनो दिनै जाहैबाय बुधबार। Say good morning. Hello ma'am. Good morning ma'am. Good morning ma'am. Good morning ma'am. नानिना क्लासा स्टार्ट जाबाय बे सप्तायाव क्वारेन्टाइनआव दंथ'यो शनिबारनि उनावसो ओंखारनो मोनगोन ओमफ्राय नायगोन जेसेबां ब्लग खालामनो हायो न'आव थानानै नानि क्लासा स्टार्ट जाबाय बिबैया नै दावदै लाबोदों दे होमबालाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो Guru Brahma Guru Vishnu Guru Vishnu Guru Devo Maheshwara Guru Sakshat Guru Sakshat Guru Brahma Tasmai Shri Guru Ved Namah Namah ओरैबायदि अखा हागासिनो गामियाव फैनायनिफ्रायनो अखा नायगोन अखायानो अखा आरो मोनसे खोथा जुदि गामियाव नोंथांमोनहा फैबाय बायोबा ओमफ्राय गामिनिफ्राय खामानि खालामनांगौबा आंनाथ' बे डिभाइसआ बिराद हेल्पफुल जाबाय समबारनिफ्रायनो नानिनि क्लास खालामगासिनो जेबो दिगदार होआखै जिअ'नि डेटा कार्ड लाबोदोंमोन आं खिन्थु बिनि आसोल टेस्टआ जागोन समबारनिफ्राय फैगोन समबारनिफ्राय आंना अफिस स्टार्ट जागोन ना नायनायसै अफिसनि खामानि खालामनो हानो हाया बेजों Hi, How are you? I'm fine. What? How about you? I'm good, thank you. You should tell I'm fine. You should tell You should tell I am fine. I'm fine, thank you. आपको बारिश पसंद है? Where's your umbrella? Where's the auntie? Auntie is there. मैं कभी जाना उधर हैं? मैं कभी जाना उधर लेकिन अम्ब्रेला किधर से लेके आएंगे हम नया umbrella लेके आएगा चाचा आपके लिए ठीक है? तो अभी बारिश हो रही है ना हाँ. I mean to play their place. So take the umbrella and go. Then how I can put the this? Just close it. सब अंदर रखो चलो. मैया सानसे अखायाव नानिया ओरैबा ओरै ओंखाम संग्रानिफ्राय थांलाय फैलाय बै जाहैबाय जोंना ओंखाम संग्राया बेनिफ्राय बिसिम थांलाय फैलाय ओरैबा ओरै आजा काम ले अखा हागासिनो बोरै ब्लगिं खालामनो खानाया माबायदि नुदों नै खफ्रिनि माबासो बियो बेफोर बुस्थुआ गोमालांजोबबाय दाथ' क्वारेन्टाइनआव दङ शनिबारसिम बिनि उनाव नायगोन नोंथांमोनहानो गामिखौ देखायनो बारियाव फैबाय बायदोंमोन एसे बिदि अखा हाबाय थायोबा बोरै जानोलै सयथिबो खफ्रिखौ नायदोंना नायाखै नुफेरबाय बेबायदि खफ्रिखौ बेफोर जोंनि बर'नि मोनसे चिह्न खिन्थु लासै लासैनो गोमालांजोबबाय खफ्रि जेखाइ खबाइ सेन सानायफ्राथ' गैलान्दां क्या कर रहे हैं मैडम ये देखो क्या कर रहा हूँ मैं हैं क्या कर रहा हूँ मैं कलरिंग कर रहा हो वेरी गुड अभी थोड़ी देर में नीली करेंगे ये पर्पल होता है ना ठीक है ठीक है विल स्लीप इन सम टाइम ओके जल्दी से कलर कर लो और आओ हाँ अभी नीली करो नीली टाइम है चलो ठीक है जा खांख्राइ मोनदों खांख्राइ खांख्राइ जानोसै जोंहा दिनै खांख्राइ बाना लाबोदों बाना खागासिनो सानसे दिनै नै क्रैब किधर है देखो क्रैब देखना चलो क्रैब देखेंगे देखो